हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअफोरखौ बबे लाहोदों। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालां। बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर आंनि गोदान भिडिअनि आपडेट बयनिख्रुइ सिगां नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान बड' भिडिअनि टाइटेलानो जादों दैमु। बेयो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। लोगोफोर नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। बे भिडिअनि स्टार्टिं महरै दङ जोंसार बसुमतारी आरो अनिता बसुमतारी। बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर नोंथांमोना दासिमहालागै नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं स्क्रिनाव बिथांमोननि चेनेलखौ बुंनानै होगोन आरो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों फाखन ब्रह्म आरो संगिता सरगियारि। बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि प्रडिउसखौ खालामदों जोंसार बसुमतारी। लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय नैबे स्क्रिनाव नुनाय एजे फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो दासिमहालागै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदि गोदान बड' भिडिअ लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों सिफुं द मेल'डि प्रेजेन्ट। बिथांमोननि मोनसे गोदान बड' लाइमोन बैसो मिउजिक भिडिअ। बिथांमोना दासिमहालागै बे भिडिअनि जेबो आपडेट खालामथ'वाखै। बिथांमोननि नैबे भिडिअआ फैगासिनोसो दङ। बे भिडिअनि कास्ट महरै दङ प्रिति सरगियारि आरो नैबे भिडिअनि डाइरेक्टरखौ होदों अनसु सिन्हा सरगियारि। लोगोफोर बिथांमोननि नैबे फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। एक्साइटेड जानानै बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। आरो बे भिडिअनि सिंगारानो जादों अनजिमा ब्रह्म आरो बे भिडिअनि प्रडिउसखौ खालामदों खरगेस्वर अलका ब्रह्म आरो सिफुं द मेल'डि टीमनि। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ नैबे सिफुं द मेल'डि इउटुब चेनेलाव हगारनानै होगोन। जेब्ला बिथांमोनहा बे भिडिअखौ आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोननि गेजेराव आं आरोबाव आपडेट खालामनो नाजागोन। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाखि। बिदिब्ला फैदो आरोबाव मोननैसो गोदान भिडिअनि सायाव। देग्लायनि 2024 मायथाइयाव बारमोदाइ फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय ओंखारनो गोनां बेनोथ' संसार बड' फुल मुभि। बिथांमोननि नैबे भिडिअआ 2024 मायथाइयाव फैगासिनो दङ। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे फुल मुभिखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। बिथांमोना दासिमहालागै जेबो टिजार ट्रेलार आपल'ड खालामनानै होआखै। जेब्ला बिथांमोना बे भिडिअनि टिजार माबाफोर आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोननि गेजेराव थाबनो आपडेट खालामनानै होगोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि। आरो नैबे फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्ट प्रडिउसार डाइरेक्टरानो जादों मिथुराम ब्रह्म आरो बे भिडिअ आर्टिस्ट महरै दङ राजिब मिथुराम मनिषा रिजु दांखोलोदो प्रबिन ददेरे राजश्री मिजिं आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। जेब्ला बिथांमोना बे भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला आपडेट खालामनो नाजा। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोननि गेजेराव थाब लानानै फैबाय थागोन। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं गोबावजोंसो गोदान भिडिअ लानानै फैयो। लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो। आं नाजागोन लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव थाबनो गोदान भिडिअफोरखौ लानानै फैबाय थानो। भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव वाट्सएपनि ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना थाबैनो आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन आरो नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन।